जागोन दे आगै जागोनलै बाजै जागोन दे हामबाय दे आगै हामबाय दे जागोन दे हामबायसै आगैमोन ओइ फाग्लाफोर माथो जेबोआनो गैयाहाय आगैमोन नै बैसागो बोथोरनि जुमाय संनायाबो गोखैसो जाजादों आहा एबार जायोलै बाजै जायो ओइ बाजैजों एसे स्राय मोसानांगौलै नै बैसागुनि ओइ बाजै एसे बैसागोनि मोसानोसैब्रा नोंबो जोंजों लोगोसे एसे मोसादो देब्रा बाजै खनसे ज' मोसानोसै ने बाजै ने दे आगैमोन दे दे होमबालाय बाजै खादाया दोनदो खादाया दसे दोनथ'दो दा स्राय मोसानोसै नै बैसागोनि बाजै साइसथ मोसानांगौब्रा बाजै दे बाजै हामबायसै बैसागु बोथोरनि गोसोजों गोसो जादों बायला मनजों मन जादों बायला बोसोर गोदानाव खेबसे रंजानायखौ गासै दामोन बाजै बैसागु बोथोराव गासै दामोन गोथारथि बाजै माथो मोजां मोनथारनाय हामबा बाजै गाराङाबो मोजांथारलाय बाजै जासिगोन बाजै जासिगोन जों थांनोसै दे नै सौहैजोबथारबाय लोगोफ्रा ओइ बाजै थादोलाय दे बाजै थादोलाय बाजै थादोलाय बाजै दे थादोलाय बाजै दे